नोंथांमोना बुंनाय बायदि बिथांमोनाबो बड'फा सुपार 50 नि नामाव माबा होदोंमोन अनसुंथाइ होदोंमोन नाथाय खोनानायाव बड'फा सुपार 50 आ जोबोर मोजां खोनानायाव मोजां नंना नङा बड'फा सुपार 50 खामानिया किन्तु इमान 2 नम्बर ठिकादारा टेन्डार बुग्रोनानै फैसा बहनब्लासो बै स्टुडेन्टआ मोनो बे हिसाब मोनसे जाग्रोगोन बै स्टुडेन्टनो होनानै आग्लायबा आं बेसां मोनगोन दैनि रुमनि जानायनि बेदरनि फोरोंनायनि खरसा गासैखौबो होखांनायनि उनाव बेसेबां लाब थागोन बेखौ सानग्रोनानैसो स्टुडेन्टनो बिथांमोना अनसुंथाइखौ होगोन खोनानायावथ' बिराद मोजां नङा होमबा दा जोंनिया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि मिशना जाहैबाय डाइरेक्ट फैसा हेन्ड टु हेन्ड केस बेबो जोंहा पार्टी फान्डनिफ्राय पार्टीखौ बेनो जों होबाय डाइरेक्ट फैसा प्रमद बर'नि सरकारा होदों बड'फा उपेन्द्रनाथ बड'फा सुपार 50 नि नामाव मोनसे मिशन खुलिनानै टेन्डार बुनानै बेनिसो होनाय जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ गाज्रि खालामनाय जायाखै होनबा नामाथ' बिराद मोजां किन्तु बिसोरो बेखौ माने रेजिस्ट्रेशन टाइपनि बाहायदों आरो मोजां बाहायाखै दा बिनिखायनो जोंनि जो थाखा फैसा होनाय हहाय खालामनाय हेफाजाब होनाय बेयो थांबाय थागोन पार्टी फान्डनिफ्राय जोंहा दिनै होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो जोङो होनाय जागोन सरकारनिफ्राय होगोना जोंहा एप्रिल मेआव जागोन थांनाय खेबसेयाव जों 2 लाख होबाय आरो सरकारनिफ्रायबो दोङो पार्टी फान्डनिफ्रायबो जोंहा दङ